हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बिबिरा नार्जारि चेनेलाव फिन खेनसेबाव आंनि गोसो गोरबोजों बयखौबो खुलुमहरबाय थ' आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं ओमफ्राय दा जोंबो मोजाङैनो दं लोगोफोर ओमफ्राय आं दिनै मोनसे ब्लग लाना फैलायबाय आरोना बे ब्लगानो जाबाय लोगोफोर तामिलाव जि होदों बेनो आरो ओमफ्राय जोंनि हौराजुलि हालाम खावलाय एरियायाव माने जोंनि बाथौनि मिथिं जादों लोगोफोर जों दा बेयाव फैदों आरोना गासिबो फैदों माने गामि गंसेयैनो ओमफ्राय नायसै मोसानाय बायदिसिना बिबुंथि होना दसे खोनासंलांसै थ' लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै थुदो नैबेयावनो फोसावगुरु थायो जिल्ला लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना थायो माने सावरायलायनानै जाहाथे गावनि धोरोम आरो हारिमुखौ लाखिनो थाखाय नाजायो बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरबाय बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा खनसराम बाग्लारि सारखौबो आङो सिनायथि लानाय मोनसे गांसे आर'नाइजों मान बावनाय जाबाय थांसै दा मोनाव फैगोन न' फैगोन ना थांसै दायो मोनायाव फैगोन आरो मोसानाय नायनो ओरैनो दायो जोब्बाय दानिया फैबाय आरोना ओमफ्राय बेयाव आइमोनहा मामामोन गासिबो साहा लोंजोब्बाय साहा लोंनानै लांसै बिसोरखौ साहा लोङाबा थाङानो ओमफ्राय दा मोनाबायबो गोजांबाय थांनोसै आरोना दा फैफिननाय जाबा फैफिनसै बिदिनो मोसौबो खानांगौ ओंखाम ओंख्रि संनांगौ ना ओमफ्राय आदाया मोसौ खानो होननानै बे गारिजों थांग्रोबाय आरोना ओमफ्राय जोङो दा साहा लोंखांनानै थांबाय थानोसै आरो मोनजानाय नङा जय नुयो माथो मादैमोन नानैमोन गासिबो फैजोबखादों गामि गंसेनि मिथिं नायनो आयु नालाय सासेया थिखोनो हाबावा नालाय गावनि ड्रेसखौ माने फानगो थांसै मोसौ खानांगौ माबा थांसै ओंखाम संनोसै मैगं संनोसै जानोसै फैनोसै आरो नादिया फैथाराखै मानै नादिया मोनहा माबा बिसिना हाबा जाबाय थायो माबा आथिमंगल माबा सारादु ओमफ्राय हायथुआ फैयाखै ने फैयाखै खालि फुजायाव फैनायानो नै नावदा सिख्लाफोर आलाय सिख्लाफोरा साननै सानथामल' फालो मोजांथार खावब्लानि सिख्लाफोर खावब्लानि रुपयनि सिख्लाफोर नुसिगोन बेयाव नुसिगोन मबाइल गिदिर दंबा सार्च खालामनानै आजानियाव दिफुनियाव नुगोनथ' आरो जाय नाय बेनो नुसिगोन मास बाराव लामानिफ्राय मिथिं गानानै फैदों